chini naharmung onek kotor norok chini naharmung tamo abno norok bujina nangnai जों जारा लिडार नि दंनाय र जों जारा नरक जे जोंनो बुट रय पाइदे दहमानि जों नरक नि बागै तामो कक्सा नरक नि बागै तामो खरांतिसा नरक आबो बुजिना नांनाय गोबां मा नेता फैनाय फेमलकना चाइतकनाय नरकना फेमलकनाय नरकना मानै रुय नरकना चिनि पार्टीआव फाइदे जों नरकना ताइबरिनाय अबहायके सानाय किन्तु नरक बुजिना नांनाय खोथों सिमि बागमा बाय चिनि दफार थांजागिया वागमा सामामा बायचिनि दफार थांजागिया आं आसा थायो टिटिएडिसि नि फाइदे जे खोथों बाजाबनानि दिनि खोथों था फाइनाय बसराव बुइनायाव जों नुकमा हाय अन्न थायो थांगांगे जों नुगो चिनि जेनेरेल एरिया राव थांगांगे बर' खुंखाय तारमान स्कुटि रक मानो मोबाइल मानो टेब्लेट मानो जराय रक ना अंते खेला जाबाय जों बो खा थायो एडिसिओ गोबां फान फाइतो खोथोंनि जागा बुसखांगो खोथों तो तंनाय न आबनि लगे स्कुटि फाइतो लैपटॉप फाइतो को कंप्यूटर फाइतो अबहाय जोंबो मुसुमु आंबो बिनो जों नरकनि बागै खरांथि सावै फाइट खायमा दं नरकनि बागै जबा खायमा दं नरकनि बागै खरांगै कक्ति सायमा दं आंबो बिनो नरकनि लिडार न सिनिना नांनाय नरकनि बागै साबो कक्सा कांगै बमते हाय कक्सा 10 বছর ধরে লামা সানাमजा गया आजा गावले जों बुट माइयानि लामा रक सानाम गयाखै अबहाय गोबां मा जों साजाबो फियाबो चिनि बागै बेलायखे हामिया चिनि लिडारनि बागै बेलायखे हामिया आदि रक जारा सायखानाय र जे अपारावले जों कुन दिनो बुट माइया जों अपाराव कुन फानरिया दाबि दावा ए अबहाय केरक साजाबो गे ताबो अबरक सालाय जाखा ताबुनि लिडार आगिनि लिडार बाय बेलायखे न जुदा नरक वानसुबि नायदि ताबुक नरकनि बागै साबो कक्सा नरक हांकी सिमिना रदि नरक ताबुनो सिमिदे जे नरकनि बागै नरकनि बुसानि नरकनि थिनांनि बागै साबो कक्सा जों तिनि खोथों अर ना फाइया जों चिनि बुसा बो फाइयो खोथों ना फाइदों जोंबो मुसुनिया कोनो दिनो चिनि बुसा फाइ जों अबहाय प्रग्राम लैपटॉप ना फाइदों अबहाय प्रग्राम काहाम सर्टिफिकेट ना फाइदों जोंबो से मुसुमु आंबागिनो चिनि चाइतो बुं तंनाय दो फानो बुसखांगो तिसाय तलांना बागै बुसखांगो बाहायके तिसाय तलांनाय चिनि याबो बाहायके पावर फैनाय डीएम चिनि बरक मुथुम एसडीएम चिनि बरक मुथुम वीडियो चिनि बरक मुथुम कलमनि फान फाइदों अबसे चिनि नाहारमु